नोंथांनि गथ'जों जाय सिख्लाया हाबा जागोन बेखौ दिनैनिफ्राय नोङो मा लिंगोन मा जागोन बावहारि जोंना खैना गोदान लांनो फैदों आरोना बेयावहाय सफैबाय नै जोङो हेल' गाइस आं अलरेडि सफैबाय दायो जोंना जेरावनोखि हाबा जागोन हाबा गावनि फिसाजोखौ जुलि हरगोन बे जायगायावहाय बिनिता विथ्स सुबुं बे जोंना सासे लोगो मोनफायबाय नै खैनाखौलाय गोसो गैयाब्रा थाब जोबनायखौ नायना जोङो हागोन मोनलांनो हागोन थेंक इउ आंहा बहुद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनफिनबाय पुरा बडि सडि बनायबायलै मोजाङानो बोर लादों दायो हिन्जाव गोदाना बिमा बिफानिफ्राय दायो सार्चआव थांसिगोन हाबा होनो थाखाय बिमा बिफानिफ्राय बोर लाखांनायनि उनाव बिसोरो चार्चआव गावगायनि जुलिखौ लानो थांगासिनो दङ आरोना लोगोफोर जोंफ्रा दरा गोदानखौ बेयाव दोनदों दसेनि उनावनो जोंफ्रा लांसिगोन आरोना चार्चआवहाय दोनदों दायो एसे नुसिगोन आरोना नुवाखै नोंथांमोननो देखायनोबो हायाखै नालाय सिङावनो एसे बारलांना खिथिहरदों ओमफ्राय नोङो माबा लोगोरा ओमफ्राय इफ्रा नोङो सेक्रेटारि मण्डलि बे सेक्रेटारि मण्डलि ना बिथाङा जाहैबाय हौवा गोदाननि लोगो मा नाम र' नोंहा फोरमाय बसुमतारी दायोहाय हौवा गोदाना ओरैनिफ्राय ओंखारबोगोन आरोना ओंखारबोबाय दायो सिङावहाय हाबजेननाय जाहैबाय दिनै नोंनो गथायना होनाय जाबाय देलाय बुंनानै गथायना होलाय एक्जेक्ट आं बुंनाय बायदि हायाब्लाबो देलाय नोंथांनि गोसो बायदि नोंसाबादिनि आखाइखौ ओरै हमदो आरो नोंसाजोनिखौबो हमनानै दे नोंथांनि गथ'जों जाय सिख्लाया हाबा जागोन बेखौ दिनैनिफ्राय नोङो मा लिंगोन मा जागोन बावहारि होनबोला गावनि फिसा हिन्जाव नङा आरो नोंनि गथ'खौ नोंनि फिसा हिन्जावखौ जेरै नोङो अनबाय फेदेरबाय फोलावबाय दिनैनिफ्राय बिनिताया नोंनि फिसा हिन्जाव जानायखाय नोंबो अननांगोन फेदेरनांसिगोन ना आरो दे हामबायसै बिनि सिगां नोंहा माबाफोर बुंनो गोसोफोर दङ जेबो गैया नोंनि गोसो बायदि हाबा जानाया नंगौ आरोना नोंनि गोसो बायदि हाबा जानाया आरो बेयाव नोङो जि रादाय बिलाइ होदों लिरनानै होबाय बियो नोंनि आखाइजों सहि होनाया नोङो हामबायसै
बिनिता नोङो जाय सेंग्राजों हाबा जानो फैदों बेजों हाबा जायैनि समाव नोंहा माबाफोर बुंनो गोसोफोर दङ नोङो नोंनि गोसो बायदि हाबा जानाया आरो बेयाव जि रादाय बिलाइ होदों बे रादाय बिलाइ होनायाव नों सहि होनाया नोंनि आखाइजों सहि होनाय आरो ना बिथांमोना गावसोरनि खुगाजों स्वीकार खालामबाय जोंनि गोसो बायदि हाबा जानो फैदों मानाव गेदेर पालक दिनै हाबा होनो हासिगोन हाबा होनो हासिगोन जोङो खालामो मण्डलि गंनैया जुदि पालकनियाव सोंनायमोन अब्ला लिंहरगोन बिथांमोनखौ नंगौ आंखौ सोंबाय बेनिखाय आं सोङो खारन आं सासे लाइसेन्स हल्डारखाय आंनि बे मावनांगौ मिस्टार सुबुं मुसाहारि नोंथाङा बे आसामखौ बिनितानो गारबोनायजों लोगोसे नोंनि समायलानायखौ गोगोम खालामनो हास्थायना नंगौ आङो हास्थाय बे आसामखौ लादो आरो आं बुंनायजों बुंफानानै बे बिनि आखाइखौ आं बुंनायजों लोगो लोगो बुंफानानै गान गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नैबे आसामखौ गानहोनानै गावनि बिसि होनना नाजावना लाबाय फरायना बिनिता बसुमतारी नोंहा बे आसामखौ सुबुंनो गानहोनायजों लोगोसे नोंनि समायलानायखौ गोगोम खालामनो हास्थायना नंगौ आङो हास्थायो बे आसामखौ लादो आरो आं बुंलायगोन गासै धोन दौलतजों आरो अननायजों दिनै नैबे आसामखौ गानहोनानै गावनि फिसाय होनना नाजावना लाबाय दिनै बिथांमोना गावनि बिहि फिसाय हिसाबै नाजावलायनाय जाबाय देलाय जोंहा सुबुङा बिनितानि उरुनिखौ बोर लाना होलाय माहाय नायस्रांनोसै जोङो लोगोफोरा बसदो दे होदो दे देनां नोंबो मोनगोन মই এটি নতুন নাম আৰু মুঠুৰ নাম দিবলৈ নতুন নাম দিবলৈ মুঠুৰ নাম দিবলৈ বিচাৰিছোঁ যদি আপোনালোকে ভাল পায় তেতিয়া হাত চাপৰি দিব পাৰিব যেতিয়া মই ঘোষণা কৰোঁ आं मोनसे गोदान मुं होनो नागिरदों हामजायोब्ला नोंथांमोना आखाइ खबनो हागोन दा नङा जोंहा मानजाफाव मानव गेदेर पालक आरो মই सार्टिफिकेट দিব বিচাৰিছোঁ মই गाइड उनावबो বিচাৰিছোঁ निदियाखौ certificate of marriage this is to certify that the holy marriage between Mr. Subung Musari son of Nelson Musari and Jumuli Musari Church Mother Baptist Church Review Palace No to Amjuli date of birth 17/12/1993 Pio Barigaon PS Orsinga District Udalguri Pitya State Assam India and Miss Binita Busmutari Tata A Trimurti Busmutari and Kita Busmutari Church Haribari Baptist Church Revenue Palace Kahibari date of birth 13/6/1995 Pio Orsinga PS Orsinga District Udalguri Pitya State Assam India was solemnized this day done 11 February 2025 Haribari Baptist Church in the name of God under the Indian Christian Marriage Act 1872 bridegroom Subung Musahari bride Binita Busmutari signature and address of the witness A name Permai Shah Busmutari Village Board Amjuli Pio Barigaon District Udalguri B Binita Baglari Village No 1 Lisin Pakribari Pio Khagrabasa District Udalguri आरो हाबा होनाया जाबाय प्रणब नार्जारी बे आं Register of Assam
आंनि लाइसेन्स नाम्बारखौबो आं बेयाव होनाय जाबाय बे सार्टिफिकेटखौ लानानै नोंथाङा जेबो मुलाम्फा जायाबो जानो हागौ नोंथाङा जेरै थाखा फैसा सना रुफाखौ अनो आरो मोजाङै आवथायो बे सार्टिफिकेटखौबो बेबायदि अननानै आङो लाखिगोन होननानै फोथायनानै आं सानो जेसेबां बोसोर नों बिसोरखौ लाखिगोन गावजों गाव अनसायनो गोसो मोनसे जिउ मोनसे मोदोम मोनसे हेफाजाब खालामनो हानाय बायदि गियानखौ होदो नों आखिरबाद खालाम बिथांमोननि साख्रि जबाव नों आखिरबाद खालाम बिथांमोननिफ्राय फैनो गोनां जि जोलै गथ'फोर उजिगोन आफा नोङो गुनि गियानि खालाम आफा प्रभु नों बिथांमोनखौ आखिरबाद खालाम प्रभु बिथांमोननि गेजेरजों गोबां प्रभु नोंनि महिमा नोंनि प्रभु नों जे बाख्नाय जानो हानाय बायदि नों बिसोरखौ सुबुं आरो बिनिताखौ नों बेबायदि आखिरबाद खालामबाय होनना फोथायनानै बे आरज जिसुनि मुङै बिबा इसोरा जोबबाय गोसोनि हामजानाय आरो रंजानायजों बे सुबुं आरो बिनितानि रिजिस्टारनि हाबाफारि बेयाव नोंथांमोना रंजा बाजायै हेफाजाब खालामबाय बाहागो लाबाय बेनि थाखाय बयनिसिमबो हामलायनाय बावनाय थाबाय वेडिं सेरिमनियाथ' गिर्जायाव जोब्बाय दायोहाय मा खालामगोन Saya langsung kamar saya. ओंखाम उखैनो दङ जानांगोन ने मोजाङैनो मारै नांखो Sana, ने ini sampai bersama. आंबोथ' नांदों बुरिया नांबाय नेनानै थागासिनो दङ खिना गोदाना दरा गोदान सहैबाय
जाखांबाय आरो ना खोना हायाखै आं बेयावनो थाबाय ओजों थासै सार नैबे साथाखौ मानो होदों गोबाङानो सोङो थारमाने आंखौ बे मानो होनाय जायो बे साथाखौ माने रायज्लाय होबोला मोखाङा एकदम गोरा नुयोना साथाखौ होबोला सब जायो आरो ना बुरिया नाङो आरो बेयो नैबे सायखं होयोबोला सब खालामो बिनि थाखाय होनाय जायो आरो ना बे साथाखौ नै हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननो गिफ्ट होफैबाय आरो ना कंग्रेचुलेसन होनाय जाबाय फार्स्ट नै बिसोरनि स्टाफनि जोंफ्रा आमाय बियो ओमफ्राय दिनैथ' आमाया बिहामजो मोनलांसिगोन गोसोआव माबायदि नांदों बहुत खुसि मोनदों आयौ ओमफ्राय बिहामजो मोननायखाय नंगौ ओमफ्राय मा गामियाव बिहामजोखौ लांफैदों थारायबारि नेसना मा औ हा बिहामजोआ मा मावो औ ओमफ्राय बिहामजोआ मा मावोमोन नालाय माबा टिफिन सेटनि मा दे जियानो जा मोनसे गभर्नमेन्ट साख्रि खालामो बिराद मोजां बिहामजो मोनबाय जोंफ्रा आमाया बहुद माने बिराद खुसि नै ओमफ्राय आरो सासे दङ बे हेड एकदम माने बिनिनो फिसाज्ला निजा आरो बिथाङा जोंफ्रा आइनि बिदा निजा बेनिखायनो आं बेखौ आमाय जायो ओमफ्राय माबायदि नांखो बिहामजो मोननानै मोजां नांदों ने ओमफ्राय खैथायाव बिहामजोखौ होगोननो बिनिफ्राय सयथा होनना बुंदों सयथायाव हरगोन हरगोन होनना बुंनाय खोनादों आरो दा माबायदि जायो औ नंगौ ओमफ्राय बेदरहा माबायदि रिसिभ खालामखो मोजाङानो खालामबाय ने मा आइटेम सोनाय आइटेमा जेरै मिस्टि दोङो अमा बेदर दोङो बेनिफ्राय लाब्रा दोङो दालि दोङो पापर दोङो आरो दंबावोसो दा आरो न'आव मोनहैखांनायनि उनाव आमाया मोसागोन ना मोसाया आंथ' बेखौ मा बुंबावगोन मोसानोबा मोसानांगोन मानो होनबोला सां लास्ट बिहामजो नङा होमबा नंगौ चेक दोङो मोसानांगोन दे दा उनाव दे थेंक इउ